खुलुमबाय बे भिडिअखौ बिमानि गाइखेर गारै गथ'फोरा दानाय मानोना बे भिडिअआव गोबां गाज्रि बाथ्रा बाहायनाय जादों गोजोन्थों आरो जुदि नोंसोरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा मा खालामदों माबार साबस्क्राइब खालामनानै ला आरो खाथिनि घन्टानि सावगारियावबो बुनानै अल नटिफिकेशनाव सेट खालामनानै ला जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला भिडिअखौ लाइक खालाम आरो शेयार खालाम आरो कमेन्ट खालाम तो इसोरनि मुं लानानै लेट्स स्टार्ट द भिडिअ जय खेरी बाबानि तो गाइस दिनै जों ओरैबायदि सासे मानसिनि भिडिअ नायनि जायखौ नायनानै नोंसिनि खुगानिफ्राय मोनसेल' राव ओंखारगोन ये तो टट्टी है अभी मजा आएगा ना भिड़ो अल्लाह माफ करे बहुत मनुष्य लग रहे हो मत करो रहने दो बहुत बुरे लग रहे हो तौबा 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 थारा मूड खराब कर दिया बहन शॉट नोंसोरो फोथायदा फोथाय नाथाय बे बेटी शॉटआ बांलादेशनि सुपारस्टार हिरो आलम हीरो आलम मा आलम हीरो आलम आजी लाओरा हीरो बेटी शॉट तो जरूर आलम होगा लेकिन तू हीरो नहीं है आरो मा होनदों आलम लाओरा काबाल नोंखौ मालाबा लोगो मोनबा ओरैबायदि जायगायाव बुगोन जा जायगायाव मलमबो लागाय जानाय नङा मोनथिबाय बछड़गे OMG बिमा खर'नि स्टाइलखौ नुदों महरा मोख्रा मोखां बायदि आरो स्टाइलखौ मारै दं अक्षय कुमार बायदि बा बेटी शॉट बा आखाइ खबना हो एसे तो एसे बे बेटी शॉटनि डान्सखौ नायनि भाई मारो मुझे मारो मारो मुझे मारो मारो बोछड़ी वाले साला डांस सब फेल ओए लाउडे की शक्ल के जानवर तेरे से अच्छा डांस तो ये बच्चा करता है बोछड़ी के मानसिफोरा खाना जाबा जेबो नुवा होननानै बुङो नाथाय बहन शट बेयावथ' माथो मेगन नुनानैबो खाना जोबसो बबे एंगेलजों बे बेटी शॉटखौ सुपरस्टार खालामखो मैं बांग्लादेश की पब्लिक से रिक्वेस्ट करता है कि इस 10 किलो के जानवर को नंगा करके जंगल में भेज दो यार नहीं तो वो बांग्लादेश का पूरा नाम खराब कर देगा आरो नुदों मार्डार शटनि साइजामखौ टाइगार शटखौ उनाव गालांबाय बियो ओइ लावरे नोंनिख्रुइ साबसिनथ' जों लागोनि मैया दाख्लैसो जोनोम जानाय गथ'फोरासो साबसिन साइजाम होनो हागोन आरो खनसे नायबालाय बे बेटी शटनि साइजामखौ ओइ लाजि गई बबेयाव नायनाय जादों बेलाय बहुत ही हरामी हो तू साले बोछड़े के बड़ा हरामी हो बेटा कैमरामैन को नुदों मायाव क्लोजअप लादों बोछड़े के उसको भी मालूम चल गया कि बे बिमा खर'नि महरखौ लास्लायस्लाय बे उथुमायखौनो लानाया साबसिन होननानै नाथाय कैमरामैन तू भी साला बहुत हरामी है बोछड़ी वाले दानिया आलम भाईनि एंट्री नायनि फै वाह आलम भाई वाह मजा ही आ गया वो चढ़ी के अरे यार ये कौन सा दुनिया का डॉन जेब में बियर का बोतल लेके एंट्री मारता है यार भाई मारो मुझे मारो मारो मुझे मारो मारो आरो बे हिन्जाव बुरि जग्राया एक्सनबो खालामो नोंसोर फोथायाखै ना होमबा नाय नुबायना बोछड़ी के बारा एसे गोसा बारबानो उरायलांगोन आरो गुन्दाफोरखौसो बुलायबावदों
आरो बेन्चत बेलाय बबेनि एक्टिं जाखो जोनायानो नाङाखै सिगांनो थांफाग्रोबायसो বগুড়ার পোলা আমি হিরো আলম अ भाई बेथ' भिडिअखौ नुनानैनो भिउससो जाग्रोबाय कर'नाजों मानसिफ्रा थैगोन ना थैया बेखौथ' आं मिथिया नाथाय बे बेटिशटनि भिडिअखौ नायबाय थानांगौआ पक्का थैगोन ये गारंटी अरे यार आप लोग ही बताओ यार ये कौन सा एंगल से हीरो लगता है यार ना एक्टिंग खौनो रोङो ना माखौनो रोङो ओइ कुमाय आंनि भिडिअखौ नायना कुमाय तो फ्रेंड्स आरो बे हिन्जाव बुरि जग्राखौ एसे नायबावनांगौआ हार्ट एटेकसो जासिगोन आं बेनिखायनो दिनैनि थाखाय एसेनोसै लोगो मोनफिनगोन थाबैनो गुबुन मोनसे भिडिअआव थ' बाय बाय सी यू वेरी सुन